खुलुमबाय बे समाव मोनसे गोनां रादाब थांनाय 22 एप्रिलाव जम्मू काश्मीरनि पहलगामाव उदखारिफोरा सा 28 भारतारि दावबायारिफोरखौ गावथारदोंमोन। बै समनिफ्रायनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहानि थासारि सोमजिदों। बेजों लोगोसेनो पाकिस्ताननि सिङाव बिग्रायनायाबो जागायजेनबाय। सुलुंनि बायदिब्ला पाकिस्तान हादरा बेसेबां बाहागोआव गावस्रागोन। पाकिस्ताननि बलुचिस्तानाव उदांस्रिनि थाखाय बिग्रायखांनाया जागायबाय। बेजों लोगोसेनो गिलगित खैबर आरो सिंधआवबो उदांस्रिनि थाखाय सोमावसारनो थियारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला पाकिस्ताननि बयनिख्रुइबो देरसिन रायजो बलुचिस्ताना पाकिस्ताननिफ्राय गावस्रालांनायनि लामायाव। बलुचिस्ताननि सुबुंफोरा दायो पाकिस्ताननि इनाय अनागार खालामनायफोरखौ फोजोबनो थाखाय सिखांबोबाय। बलुचिस्तानाव पाकिस्ताननि बेरेखायै मोनसे थिरांथायारि दावहा जानो हागौ आरो बेनि जाहोना पहलगामाव उदखारिनि गाग्लोबनाय। मख'नो गोनांदि पाकिस्ताननि आर्मिनि गाहाय जेनेरेल आसिम मुनिरनि बिसगोनां बिबुंथिनि उनाव उदखारिफोरा जेरै सांग्रांथियै हिन्दुफोरखौ नोजोर होदों, बियो बलुचिस्तानफोरनि सुबुंफोरखौ रागा जोंहोदों। थासारिया ओरैबायदि जाबायदि बलुचिस्ताननि सुबुंफोरा पाकिस्ताननि रौनियाफोरनि हेंथायै दावहाखौ गोख्रोंसिन खालामनो फोसावदों। मानोना बलुचिस्तानहा पाकिस्ताननिफ्राय आलादा जानायनि मोनसे गिदिर खाबु दं। भारतनि रौनियाफोरखौ गिनानै पाकिस्ताना LOCआव थिसननो थाखाय बलुचिस्ताननिफ्राय गावनि रौनियाफोरनि मोनसे मख'जाथाव बाहागोखौ बोखारनो थिरांथा लादों। गिलगित बाल्टिस्तानखौ पाकिस्ताना सामलायनो हायाखै आरो गांनाय उखैनायनि जाहोनाव मोनसे बिग्रायखांनाय जागायदों। बलुचिस्ताननि थासारिखौ गासै मुलुगानो मिथिगौ, जेराव पाकिस्ताननि रौनियाफोराबो बलुचिस्तानाव थांनो गियो। साननै सिगाङावनो पाकिस्ताननि रौनियाफोरनि ट्राकखौ बलुचिस्तान लिबारेशन आर्मिया बेरफ्रुहोदोंमोन आरो बेनि उनाव बलुचिस्तान लिबारेशन आर्मिया पाकिस्ताननि ISIनि सासे एजेन्टखौ बुथारदोंमोन।